खुलुमबाय गासैखौ बड'लेण्ड बुब्लि नायगिरि लोगो नोंथांमोनखौ गिबियावनो बरायना लाबाय। दिनै आङो मोगा-मोगि लानो नागिरदों 24 नं मुसलपुर बियाबनि UPPL बिजाथि मानगोनां राकेश ब्रह्म बिथांजों आं दान्दिसे सम मोगा-मोगि लागोन आरो बिथांनिफ्राय नैबे बियाबनि माखासे बाथ्राखौ राजखान्थियारि बाथ्राखौ बिथांनिफ्राय मोनथिना लागोन। आं नैबे समाव सार राकेश ब्रह्म नोंथांखौ गिबियावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै आरो रायजोनि जानानै नोंथांखौ बरायना लाबाय। गिबियावनो नोंथांनाव आं सोंनो लुबैदों जे नोंथाङा नैबे राजखान्थि हान्जायाव बा हाबनायनि बा बेवहाय बाहागो लानायनि गुबै थांखि बेखौ थांखिखौ बुजियो। आं गोरलैयैनो बुंनो थाङोबा आङो राजखान्थियाव फैनायनि मेन जाहोना बा आं UPPL आव दिनै एज ए बिजाथि हिसाबै जे मुसलपुर कनस्टिटिउन्सियाव दङ बेनि मेन जाहोनानो जाहैबाय मानसिफोरनि 17 बोसोराव BPF सरकारा जि होनो हायाखै बा रायजोफोरखौ जि गोसोखौ माने बोननानै दिनै ज' खालामनो हायाखै बेखौ मोनसे बिराद गिदिर आङो क्राइसिस होननानै फिल खालामदों आरोखि। आरो बेनि जाहोनावनो आं जाहाथे मोनिफोरखौ मोनजानो बा होनो थाखाय आरो बा जायिफोरखौ जाहोनो थाखाय बेफोरनि थाखायनो आंनिबो मोनसे नाजानाया UPPL दोलोजों साक्सेस जागोन होननानै आं ओंखायनो UPPL दोलोजों दिनै आं राजखान्थियाव आगान होदों आरोखि। गिबियाव नोंथां नैबे बियाबाव जिहेतु गोबां राजखान्थि हान्जाफोर दङ दा बेवहाय नोंथांनि कन्टेस्टआ सोरजों जागोन बायदि नोंथाङा सानो? ओरैजाय जोंनि मुसलपुर समस्तियाव आं कन्टेस्ट जागोन होननानै बेखौ मालाबाबो बुंफेराखै आरो गैखायाबो। बे सैथो खोथा। जोंनि मुसलपुर समस्तियाव दिनै BPF दला खुब दुरबल होननानै बुङोबा दिनै बिसोरनि रायजोफ्राथ' मोनसे समाव मेक्सिमाम मानसियानो BPF खौ बयबो सापर्ट खालामनानै देरहाहोदोंमोन। खिन्थु दिनैनि बुब्लियाव मानसिफ्रा सोलायनायखौ लुगैदों। जायनि जाहोनाव बे BPF हान्जाखौ गारनानै गासिबो रायजोफ्रानो सोलायनायनि सार्थआव UPPL दोलोजों ज'यैनो माने लोगो जादों आरोखि। जायनि जाहोनाव दिनै BPF होननाय हान्जा मुसलपुर समस्तियाव गैला होननानै बुंबाबो जेबो भुल जाया आरोखि। जिहेतु बिथांमोना थांनाय समफोराव जिहेतु गोलाव बोसोर नैबे BPF आ सासन खालामदों। बे सासन खालामनायाव नैबे बियाबनिफ्रायबो सासे EM दङ बिथां अनसुमै खुंगुर बसुमतारी बिथाङा दं। दा बिथांनि गोहोमखौ नायोब्ला ग्राउन्ड लेभेलाव माबायदि? ग्राउन्ड लेभेलाव बिथाङाथ' इन्डिभिजुवेलिथ' बिदि नङा BPF दोल होनना बुंनांगोन। बिथाङा इन्डिभिजुवेलि बेक्तिगत आं जेबो बुंनो थाङा। खिन्थु बिथांमोननि दोलोआ एसे आगोलाव बुंनाय बिथांमोना दिनैनि दिनाव मुसलपुराव जिर' एकदमबारे जिर'। बिथांमोननि जानानै दिनै रावबो माने रायजोफ्रा आं BPF खौ सापर्ट खालामगोन बा आं BPF जों थागोन बा BPF खौ अनथुमग्रा बा अनग्रा रायलायग्रा सुबुं नोंथांमोनाबो दिनै जुदि मुसलपुराव मालाबा नागिरखुमायोबाबो मोननाय नङा नोंथांमोना। ओंखायनो आङो अनसुमै बिथांखौ बुंला खिन्थु BPF आ जिर' मुसलपुराव। आं नोंथांनाव सोंनो लुबैदों जिहेतु बेवहाय मुसलपुर हिसाबाव बांसिन जौखोन्दोआनो गुबुनारि जाथिनि जिहेतु बर'खौ जों बुंनो हायो। दा बिथांमोननि गोहोमा माबायदि? दिनैनि दिनाव बिथांमोनाबो ओरैबायदि मोनसे समाव मोनसे बारहावानि थाखाय बिथांमोना बुंनो थाङोबाथ' BPF जोंनो सृष्टि खालामजानाय मोनसे बिसोरनि थाखायनो बिसोर जय आं फार्स्ट स्टार्टिं खालामनाय खोथाया बेनोमोन जे मोनिनि थाखायनो बिसोरबो डिफ्राप जानानै माने जोंनि जाथिनोल' होआ बर'फ्राल' लायो बेबायदि मोनसे बिसोरनाव फिलिं फैदोंमोन। बे फिलिं फैनायाव बिथांमोना बुजिस'नो हायियाव मोनसे जों बर'फोरनि एगेन्स्टआव मोनसे अबर' होननानै मोनसे दल बिसोर बानायनानै दिनै जेरावनोखि MP सासे दंहैलायो आरोखि। खिन्थु समजों लोगोसे बिसोरनि साननाय हनायाबो सोलायनाय फैबाय आरो बिसोरबो बुजिबाय जे मोनसे जाथिनि बिरुद्दि मोनसे राजनितिक दल जाया। राजनितिक दलाथ' रायजोफोरनि खामानिनि थाखायसो जाथिनि बिर'धिता खालामनो थाखाय नङा। बे खोथाखौ बिथांमोनाबो आरो ओरैनोबाबो जोंनि बर' जाथिनिफ्राय माने बेलेग जाथियाबो बे खोथाखौ हमनो हाखायो जे जाथिजों जाथि जे अरलायलायोबा बेफोराव जेबो लाब जाया। खिन्थु राजनितिक खालामनांगौ बेखौ दिनै बर'फ्राबो रोंबाय बा नन बर'फ्राबो रोंबाय। जायनि जाहोनाव दिनै नन बर' माखासेयाबो बर' होननाय सोदोबखौ गारनानै मोनसे गोग्गो आरो गोथार आरो गोजौ साननाय राजनितिकखौ सुबिदा लानो होननानै गासिबो रायजो राजायानो UPPL आव दोलो बोलोयै नन बर'आसो दिनै बर'निसायबो बांसिन एक्साइटेड महराव दङ आरोखि UPPL आव। नोंथांमोननि बे बियाबाव? जोंनि बे मुसलपुराव।
नोंथांनाव सोंनो लुबैदों जिहेतु गोबां राजखान्थि हान्जाफोर दङ जेरै BPF दङ रुलिं पार्टी थांनाय समाव जिहेतु बारग' जालांबाय नाथाय बिनि अनगायैबो नैबे BJP दं कंग्रेस दङ दा नोंथाङा बैफोरखौ गारनानै UPPL आव जगदान होनायनि माबाफोर जाहोन जाहोना बेबायदि आङो बिथां जेब्ला जों BTR जेब्ला गठन जादोंमोन एकर्ड जादोंमोन अब्ला बेयाव खोब आंनि लुबैनाय बायदि जेरै एडुकेशन सेक्टरावनो बेयाव BTR आव मेनलि एडुकेशननि खेत्रआवनो गुरुत्व होनाय जादों नोंथांमोना मिथिगौ जेरै जोंनि बाक्सायावनो मेनलि माने इउनिभारसिटि सेन्ट्रेल इउनिभारसिटि प्रजेक्ट जागासिनो दं थ' बे मोनसे आंनि गोसोआवबो बिराद गोहोम गोसोआव लाबोदोंमोन जे मानसिया जौगानोबा एडुकेशना बिराद दरकार जायो आरो बेबायदि सेन्टारा जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआव फैदों बे मोनसे आरो प्रमद बर'नि दैदेननाय बिथांनि साननाय हनाय बिथांनि लुगैनाय बेजों आंनि लुगैनाया नेचारेलि माने 100% मिलायो होननानै आं फिल खालामना लायो बेनिखायनो आं फार्स्ट चइस बिथांजों जाहाथे बिथांनि BTR गठन खालामनायाव बिथाङा BTR खौ साक्सेस खालामनो थाखाय जि माने सानगासिनो दं बा माबा खालामगासिनो दं प्रजेक्ट बानायगासिनो दं बै प्रजेक्टआव आंबो जेन सासे माने बिथांनि हेल्पार हिसाबै लोगो जाफैनो हागोन नामा बे साननाया आंनाव आगोलाव फैदोंमोन आरो बिदिनो आङो बिथांमोनखौ प्रप'ज हरदोंमोन जे आङो UPPL नि नोंथांमोननि केन्डिडेट जानो मोनगोन नामा थ' बेबायदिनो गोबां जुजिनायनि गेजेराव गोबां क्राइसिसनि गेजेरजों आंनो बिथांमोना आंखौ सिलेक्ट खालामबाय आरोखि जे बिथाङानो मुसलपुर समस्टिनि थाखाय फिट जागोन बेफोरबायदि दा दिनै आं UPPL आव एज ए केन्डिडेट हिसाबै दं आरोखि मुसलपुरनि UPPL दा नोंथाङा बेसेबांसो पार्सेन्ट बा सरकार दागोन बा UPPL आनो बेसेबां कनफिडेन्स दं नोंथाङा बेथ' पार्सेन्टआव गैया UPPL खौ 100निबो बहुत गोजौआव थेवबो 100खौनो होननांसिगोन जेरावनोखि केलकुलेसना 100आवनो थाहैसिगोन नालाय जों 100% UPPL आ सरकार खालामगोन बेयाव जोंनो रावनिबो हेल्पबो नाङा जों गावनो UPPL हिसाबैनो बेयाव फुल प्लेजेड जोंनि गभर्नमेन्ट बेसेबांसो मासि मोनगोन बायदि आङो आगोलावबो आंनि एनालाइसिसआ बेनोखा 25निफ्राय 30 नि गेजेराव जेब्ला सरकार गठन खालामगोन अब्ला युथफोरनि थाखाय जिहेतु गोबां सुबुंफोरानो नैबे BTR ओनसोलनिफ्राय बा BTC निफ्राय गोबां बिदिनो सोरबा कलकाता केरेला कर्नाटक गुबुन गुबुन जायगाफोराव हाजिरा मावहैयो बे युथफोरा दा बैफोरनि थाखाय नैबे जेब्ला UPPL आ सरकार खुङोब्ला बेवहाय माबाफोर बिसोरनि थाखाय स्पेशल थागोन नामा बे जों जेब्ला दा जोंनि मेनिफेस्ट'आवबो दङ दुखुनांथाव बाथ्रा लास्ट जोङो इलेक्सना खुब इमारजेन्सि जानायलाय जों मेनिफेस्ट'खौ माने सेन्ट्रेलि जोंहा मोनसे मेनिफेस्ट' लन्च खालामनो हायाखिसै बे मेनिफेस्ट'आवबो जोङो फार्स्ट प्रायरिटियानो इयुथनि सायावखा बेयाव इडुकेटेड माने पेरा हिसाबै बानायनाय दङ बेयाव हाई इडुकेटेड पार्सननि थाखाय जोङो जबनि बायदिसिना बेफोरबायदि दङ आरो एसे लवार लेभेलनि इडुकेटेड पार्सनफोरनि थाखाय बेयावबो खालामनाय दङ आरो जायफोरनिखि दहाय नों बुंदों केरेला बा माबायाव थानाय जेनेबा एसे लवार इडुकेसन जायफ्रा दङ बिसोरनि थाखायबो सेल्फ इमप्लयमेन्टनि थाखाय माने गामि बा सुपा जोंनाव बिराद मोजां प्लानिं दङमोन आरोखि दा बे प्लानिंखौ आं मेनिफेस्ट'खौ सेन्ट्रेलि बहननो हायैखाय आङो नोंथांमोननोबो एथ्राव खुलाय बुंनो हानाय नंला सेन्ट्रेलि बे मेनिफेस्ट'आ ओंखारफिनगोन हयथ' अलप मडिफाइ जाफिनगोन आरोखि ओंखायनो आं दिनै जोंनि प्लेनिंखौ एकदम माने खुलायै खोन्थानो हानाय दंथ'ला स्पेसियेलि जिहेतु सेन्ट्रेलनि बे प्लेनिं नाथाय नोंथाङा नैबे समस्टिनि थाखाय माबाफोर इयुथनि थाखाय आरो नैबे जिहेतु आइजोफोरनि थाखाय माबाफोर स्पेशल ओरैहाय खामानि मावनो थाखाय नोंथाङा थिरांथा लादों आं जुदि उइनार जालाङो आं जुदि देरहानानै थाङोबा आंनाबो बेनो जे आं मुसलपुर समस्टिनि जेसेबां सेंग्रा सिख्लाफोर दङ बिसोरनि थाखाय सेन्ट्रेलि जोंनाव जि सुबिदा मोनगोन बेखौ 100% बेयाव इमप्लिमेन्ट खालामगोन खारन आं हारसिङै मुसलपुर समस्टिनिफ्राय देरहानानै थांबाबो आं जब क्रिएशननि खेत्रआव खमसे खम जों बेखौ सेन्ट्रेलिसो खालामनांगोन अब्लाबो आं मुसलपुराव जोंनि जेसेबां इडुकेटेड पार्सन दं आंनिफ्राय 100% नाजानाय थागोन जाहाथे बयबो जबखौ मोनो आरो सेल्फ इमप्लयमेन्टआव जाहाथे बयबो सुबिदा मोनो बे आंनि 100% एकदम माने नाजानाय थाखाथारगोन दा गतिके आंनि बेनो माने सेंग्राफोरनि सायाव बे आंनि मोनसे खावलायनाय खालि जब मोनोबाल' माने जोंनि लाइफनि माबाया स्ट्रागला साक्सेस होननाय बेखौल' नङा जोङो बेलेग सेक्टरावबो बहुत रोखोमनि साक्सेसनि लाइफखौ गल होनो हानाय बहुत रोखोमनि ट्रेक दं आरोखि थ' आं मोनसेल' माने जब सेक्टरखौल' लाइफ साक्सेस होननानै बुङा आङो फार्मार लाइनावबो बुंनो हागौ स्पर्ट्स लाइनावबो बुंनो हागौ बा
अন্য माने टेक्न'लजि लाइनावबो दङ नङा होमबा बेफोरबायदि बहुत रोखोमनि खेथ्रआवबो जोङो लाइफखौ गल होनो हायो थ' गासिबो खेथ्रआवनो आं एसेबाबो आंनाव आइडिया दङ आरो बे आइडियाखौ आं देरहाब्लासो इमप्लिमेन्ट खालामनो हागोन आरोखि ओंखायनो नोंथांखौ आं बेसेबो बुंनो हायो आरो आं नोंथांनाव जोबथियाव मोनसे कुइसन सोंनो लुबैदों जे इडुकेसननि सेक्टराव नोंथांनि जे बियाबाव माबाफोर गोदान लाइनफोर थागोन नामा जे खामानि मावगोन जे स्पेसियेलि सोलोंथाइनि थाखाय बेफोर खामानिखौ मावगोन बिदि बायदि दा जोंनाव ओरैनोथ' जोङो सोलोंथाइनि खेथ्रआव अलरेडि आं मोनसे माबा खालामदोंमोन आं थांनाय केम्पिंआवबो बुंदोंमोन जे जोङो माने टेक्न'लजि लाइनखौ माने टेक्न'लजि होनना बुंबा माबा जानाय नङा बे स्मल इन्डास्ट्रिनि थाखाय आं बेखौ थांनाय केम्पिंआव गामि गामि बुंदोंमोन जे प्रत्येकटा जोंनि प्राइमारि बा भिसिडिसि जि गोलैगोन बेवहाय जोङो कम्पिउटार ट्रेनिं सेन्टार बा टिभि मेकानिकेल बा मबाइल मेकानिकेलनि मेकानिक्सनि माने बेफोरबायदिनो फिसा फिसा स्मल माने टेक्निकेल लाइनखौ आङो फ्रि इडुकेसन होनायनि मोनसे जोंनाव हमना ला जोङो 12टा प्राइमारि दङ 12टा प्राइमारियाव जों 12टा मोनसे लाइब्रेरि मोनसे माने इनस्टिटिउट बानायनायनि मोनसे जोङो आं अलरेडि आंनिफ्राय आं माने मुसलपुर समस्थियाव बेखौ बानायगोन होननानै आं कमिटमेन्ट अलरेडि रायजोफोरनो होखानानै दङ बे आंनि मुसलपुर समस्थिनि थाखाय स्पेशल जाहैगोन आंनि स्पेशल आरोखि बेखौ आङो सेन्ट्रेलि बुङाखै आंनि मुसलपुरनि थाखाय सेन्ट्रेलाबो थाखाबाय सेन्ट्रेलाथ' आरो फैबाबो गोजौनिफ्राय आरो सफैबायानो नङाबाबो आं मुसलपुरनि थाखाय बेखिनि खामानिखौ मावनो हागोन नैबे समाव आंनि जिखिनि जोंनि जे भिउवारफोर दङ जाय बिथांमोना बड'लेण्ड बुब्लिखौ नायगासिनो आरो नोंथांमोननि एरियानिबो जिहुथे नायगोन दा बिथांमोनखौ नोंथाङा माबाफोर खावलायगोन नामा खावलायनाया बेनो जों मुसलपुर समस्ति हिसाबै बा आं गासिबो बिटिसि रायजोनिसिम मोनसे खावलायनाय सोलिबाय थानाय दा जिखिनि जोंनो गभर्नर रुल सोलिबाय थानाय समाव जोंखौ मोजां मोनग्रा रायजोफ्रा UPPLखौ दा सोलायनायखौ लुबैनाय रायजोफ्रा जाहाथे थांनाय 17 बोसोराव जिखिनि गाज्रि खामानि जादोंमोन बेखौ मेगन मिसिबालागासिनो मेगन बेखेवनायनि गासिबो गाज्रि खामानिफोरखौ जाहाथे बावैनो जोङो गभर्नरनिसिम माने मेसेजखौ होयो जेन आरो जोङो बिजों मोनसे बानायदों UPPL हिसाबै जे जिखिनि माने गाज्रि खामानि जादों माने दुर्निति बा जाफुङि खामानि माखासेफोरखौ बेखौ थफ्ला बोननानै फाइल हिसाबै गासिबो जाहाथे मेगन मिसिबालागासिनो जोंसिम फैयो आरो जों जाहाथे बिसोरनो गभर्नरनो खोन्थानो हायो बेनि थाखाय आंनि गासिबो UPPL अनग्रा UPPLखौ सापर्ट होग्रा रायजोनिसिम आंनि मोनसे खावलायनाय आरोखि नैबे समाव बिथां राकेश ब्रह्म बिथाङा जाखिनि नैबे जायगानि बा नैबे 24 मुसलपुर बियाबनि खायसे इयुनाव मावगोन आरो नैबे आथिखालनि जे राजखान्थिनि सोमोन्दै बिथांजों गोबां बाथ्रा सावरायबाय आरो बिथाङा फैबाय थानाय समाव जेथिया उइनार जालाङो बिथाङा नैबे ओनसोलनि थाखाय स्पेसियेलि माखासे प्लेनिं आरो पलिसि लानानै खामानि मावगोन होननानै बिथाङा फोरमायदों नैबे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै नोंथांखौ जोंनो बे गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय।